खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनसिम नोंथांमोनखौ आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय आंनि चेनेलावहाय। आङो दिनै जाहैबाय मोनाबिलि थांनोसै। बे मोनाबिलियाव थांनायखौ आं नोंसोरनो देखायनो सानबाय, बेनिखायनो आं देखायलांबाय थागोन आरो हागौमानि मोजां देखायनो सेस्था होनोसै। बेनिफ्राय देखायनायनि उनावहाय बेरायनानै जानानै लोंनानै फैनोसै। बेनिफ्राय जोंनि ब्र'बो दङ। माथो ब्र'? औ। मा सानदों गोसोआव? मोजां ना? माबाफोर बुंनांगौ दं नामा? बुंनांगौथ' गैथ'आ गैनायालाय। जायो दे बेनो। जायो। अब्ला आंनि चेनेलखौबो जाय नोंनि इउटुब चेनेलावहाय साबस्क्राइब दङ नोंथांमोनखौबो बुंहरदो साबस्क्राइब खालामनो। खालामा होदो रायजोफोर। माने आंनिबो 1K जाहांथारसै आरोखि ना, बेनिखायनो बिराद आसा खालामगासिनो दङ। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगासिनो दङ, खालामगासिनो दङ। थेंक इउ, बिनि थाखाय बिराद गोसोआ खुसि जानानै दङ। बेनिफ्राय 1K खालामथारना होदो फटाफटनो। बेनिफ्राय नोंथांमोनाबो हेल्प नांगौला साबस्क्राइब खालामनो थिनहर। सोरबा गोदान चेनेल थानोबो हागौ। बेनिफ्राय बायसान्सआव आंनावबो गैया जानो हागौ। जायनिखि आं साबस्क्राइब खालामाखायो। बेनिफ्राय नोंथांमोना आंनिफ्रायबो आं खालामाखैब्ला नोंथांमोना मेसेजाव हरनो हागोन। बेनिफ्राय बुंहरनो हागोन आं खालामनो हागोन। बेनिफ्राय आंनिखौबो नोंथांमोना खालामब्लानो जाबाय। अब्ला थोदो, मोनागासिनो दङ नै। गारिखौ स्टार्ट खालामबाय, होलांनोसै लागाव। दिनैनि भिडिअ'आ गलाल' जाथारगोन आरोखि ना। दिनैनि भिडिअ'आ बिराद इन्टारेस्टिं जानो हागौ दै। बिराद इन्टारेस्टिं जानो हागौ, बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोखि ना। लोगोफोर नायलांबाय थादो। अब्ला नै मोनाहांबायानो, माने एसे लाइट सावजेननांबायानो नै। जोङो दायो मोनाबिलियाव थांनानै माबायदि नायनोसै। एखेबारे दागगारि लामायाथ' एखेबारे ओरैबायदि दुरबलसैना। माने ओरैहाय बुंनो थाङोब्ला भुटान थाङो नालाय, बिराद हाइ फाइ जानांगौ आरोखि ना लामाया। होमब्ला माबायदि दाद्रा खद्रा सयथिबो। गारिनि बियारिफ्रा सेस जाजोबगोन सयथिबो। लागाव मोनाबिलि लागाव। जोंनि रावबो गैयालै ने। आयु, माथो मानसिफोरनि खिबुनाव गोनां गोजा मानसिफोरनि माथो जरानो जों गैया। सानैजों दा फिसा जाना फैनायसैलै। बेनिफ्राय चिकेन ललिपप अमा हांनायनि जाना फैनायसै। गैजाया नालाय माथो खालामबावनो। माय गड, बिदि जायो। हाद्रि खुलाङाबोलै लेवरा खेबसेसो। अयथासार लामाया गाज्रि ना। आयु गोजांलाबो होबोखायो माथो सिख्लाफ्राबो। बिदि गाखोनो हायो ने सिख्लाफ्रा? हायोलै हायो। केटेम लाला माबायदि जानाय रा? मा केटेम लाला माबायदि जाना? नायदोंना नायारा जोंखौलाय? बिदि देखायबायनिबा दे बैयाव साइडआव थु। केटेम लाला जानो ना जाया जोंलाय? जागोन बाजैबो। जानाय ना जोंनिया? जागोन रा। हाद्रि नाङो बुंखाबाय आं बाइकआव सयथिबो। मोजाङालै। अननानै बासिगौ। फाइनालि जोङो दायो मोनाबिलि वेलकाम गेटखौ जोङो मोनफैबाय। जोङो हाबसिगोन। वाव, दिनै फिथा सबायनाय। दिनैहाय जोङो हाबबाय। हाबनानै जोङो नायनोसै जायगाफोरखौ माबायदि जादों। दाथ' मोनाबाय, मोनानि भिउखौ नुगोन। औ शिट। सोरबाथ' गारि सालायनायफ्राथ' थिग सालाया, बिराद प्रब्लेम। गावबा गावनो हुसियार जानानै सालायनांगौ आरोखि ना। खमसे खम बेयावहाय मानसिफ्रा गारि साबलांनाय माबलांनाय बिराद इदि सालायो आरोखि ना। बेखौ बिराद हुसियार जानांगौ आरोखि मानसिया। मोननायसै बावले। नायलांबायल' था। आरो सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैला, थुनानैल' होना हो अननानै प्लिज। माला 1K जागोन। बेनिफ्राय बे 1Kखौ फाइनालि ओरैनो नोंसिनि अननायावसो जागोन आरोखि ना। बे 1Kआ माने नोंसोर अनाब्लाथ' जानाय नङा। बैसोर थांनाय मोनदां ना? औ लिंलाङासै। गाखोयोना गाखोआ? नेनायनि हेल्प खालामि। माने आंनियाव सब समाय हुदाया एसे गारिया फ्रिला हेल्प खालामनो गोसो जायो आरोखि ना। गाखोला गाखोबायसै, गाखोला गाखोआ।
गिनाङा नानि बयनिथो जोङो माबा फाथाबारिनि नानि सानैजोंनो फैदो नामा सानैल' नानि रावबो गैया बाजैमोन नालाय जों दहाय बाजै गैया जोङो माने जोङो गोसोथोनायबो गैया मुंबो गैया ना नानि ओरैहाय बेक साइडआवहाय नानि मोनखौ लोगो मोनबाय जों हेल्प खालामदों माने जोंनि जायगा खालि नालाय बेनिखायनो जोङो जों दहाय सानखादोंमोन मा लांफायाखै जोंखौलाय होनदोंमोन जों ओरै केमेराखौ लालाय नोङो सिगांजों जेबो प्रब्लेम नङा दा नानि जों भिडिअखौ लाफाया अके न' प्रब्लेम जेबो नङा दे बेफोरखौ लानानै बेरायो नालाय जोंना गैया नानि गैया ने थिगानो दङ ओंखायनो हिनजावफोर गोजा जोङो मोजां आंबो मोजां मोनदों नोंसोरखौ मानो होनब्ला सोरबा सोरबा आं गोबां नुबोबायना बाइकनि सायावहाय सिख्लाफोर गोजा आरोखि ना मोजां जोंनिबो नै जों सानैल' रावबो गैया फाइनालि आङो मोनाबिलि जायगायाव आङो सफैबाय नै दायो एखेबारे मानसिफ्राथ' बिराद फुल जाबाय आरोखि ना थांलाय फैलाया बेनिफ्राय स्टेजआथ' ओरैनो दङ नै ओमफ्राय ओरैथ' दैलांबारि जाहैबाय ओमफ्राय ओरैथ' लामाया जाहैबाय नै अब्ला जों स्टेजजोंहाय थांनानै नायग्रोनि सिगाङावहाय माबायदि खालामदों अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर गारियाथ' ओरैबायदि गोबां गारि जाखाबाय नै ओरैहायबो हमारे फिर लोकल हाथीसार एरिया से है जोङो दालाङाव फैदोंबो मोनानायखाय एखेबारे मोजां नुलिया आरोखि ना नै जायगाया एखेबारे खोमसि आरोखि ना लाइट होआखै आरोखि बिनि थाखायनो मोनायाव बारा इन्ट्रेस्ट जायाखिसै बेनिफ्राय दालाङाव लाइट होयोमोनब्ला ओरैबायदि समायना जाबावगौमोन ना जादों बानायनाय बेनिफ्राय दालाङाव लाइट होबावनांगौमोन आरोखि ना ओरैबायदि मोजां जागौमोन आरोखि लाइटना मा दालाङा समायना नुगौमोन आरोखि मोनायावबो बेयाव लाइटना गैया आरोखि बिनि थाखाय एसे मोजां नुवाखिसै आरोखि ना नै मोनायाव माने सानावथ' बिराद मोजां नुगोन आरोखि ना फाइनालि आङो एक्ट्रिस एक्टरफोरखौ आं लोगो लाहैनो नाजागासिनो दङ बिसोर देखायनो नाजागासिनो दङ थांनानै एसे रायलायनि मा होनो हाबहैयो ना हाबहोआ ना नोंसोरनो खायावनो लालाय नोंथां आंनि जइन नाजादों नोंसोरखौ बयखौबो बरायना लाग्रोबाय एक्ट्रिस एक्टरखौ आखाइ हमैनो एसे गोजोननाय लायनोसै लोगो लायनोसै ना मा होनदों हाबहोगोन ना हाबहोआ अके जोंनि सारा अके जाबाय रिसिभ खालामबाय आंखौ हाबहोगोन होननानै अब्ला थोदो नायलांबाय थादो खुलुमबाय आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आदसा नोंसोरो इयाव फैनानै माबायदि मोनखो मोजां मोनदों ना एसेल' ना गोबां मोजां मोनदों बिराद अके थेंक इउ आंनि इउटुब चेनेला जाहैबाय जय नार्जारि बेनिफ्राय आरोबाव सोरमोनखौ लोगो लाहैबावनि आङो सार नोंसोर इयाव फैनानै माबायदि मोनखो बिराद गोजोननाय मोनदों थाब्रा आदसा आइला मोनाबिलियाव ना अके लागायाव फैनानैथ' बिराद मोजां मोनबाय ना ला आंनि चेनेला जाहैबाय जय नार्जारि बेनिफ्राय सोरबाफोर हायोब्ला नों माबाफोर बुंनांगौ दं नामा आरोबाव बिथांनि चेनेलखौ अननानै बयबो अनसाय जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामबा जाहाथे बयबो नुयो आरो ना आदसा अके थेंक इउ सारनिसिम गोजोननाय थाबाय आदसा बेनिफ्राय नोंथांनिसिम आंनि जय नार्जारियाव नोंखौ बरायना लांजोबबाय नोंयाव फैनानै माबायदि मोनखो दिनैनि पूरा मोनाबिलि समजों मोनाबिलि बोथोरजों बिराद हिटखा आरोखि ना बुंनो हाया बिराद हिटखा आरो प्रग्रामाबो बिराद मोजां जागासिनो दङ एकदम गासिबो बर'नि आर्टिस्टफोरा फैदों खावसेयानो लेंहरजानायफ्रा बुंनाया आरोखि बिराद हिट जादों अके थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम बेनिफ्राय नोंथांनिसिम आरोबाव आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बरायना लांजोबबाय नोंथाङा फैनानै माबायदि मोनखो मोनाबिलियाव बिराद मोजां मोनदों मोनाबिलियाव फैनानै सिगां फैखांबायमोन आं खनसे नाथाय बेबायदि नङामोन दा बिराद मोजांसिन जाबाय जायगाया नोंथांमोनहा फैनानै बे जायगायावहाय लैहोर लैहोर फैनानै लावखार ओंखामखौ जाफैनो हागोन दिनैनिफ्राय अपेनिं जाबाय 2023नि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम बेनिफ्राय नोंथांनिसिम बेयाव फैनानै माबायदि मोनखो मोनाबिलियाव मोजां
मोनदों बेयाव फैनानै फार्स्ट टाइम फैनाय जादों खुलुमनो फैफेराखैमोन आच्छा आच्छा स' जेरैबायदि माने आंखौ बिसिम लेंहरनानै हांख्रायनानै लेंहरनायनि थाखाय जोबोद साबायखर जासिहरबाय आरोना आच्छा आंनि चेनेलाव माबाफोर बुंनांगौ नामा स' बिथांनि चेनेलखौ नायनानै हो साबसक्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो मोजां मोनोबा जाहाथे बिथाङाबो आवगायलांनो हायो अके थेंक इउ ओमफ्राय नोंथांनिसिम आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोबाय दिनैनि दिनाव नोंसोर फैदोंबा बिराद मोजां मोनदों गोसोआ बेनिफ्राय आंनि चेनेलाव माबाफोर बुंनांगौ दं नामा नोंथाङा मा होनो बयनिसिमबो गोजोन हामलायथि जाहरबाय मोनाबिलिनि मोनाबिलि पिकनिक स्पटआ दिनैनिफ्राय अपेनिं जाबाय जायफ्रा 2023 गोदान बोसोरनि थाखाय रंजानो गोसो गाव गावनि दुखु दाहाफोरखौ स्रां खारहोनोबा नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनानै बयबो रंजाफै इन्जय खालामफै मानो होनबा थांनानै थानाय समाव रंजाखानांगौ ना नङाबा देहा थांबाथ' गैला देहा थांबाथाय गैला ओंखायनो गोथाङै थानाय समावनो रंजा बाजा जा लों जास्ट मोनसे मा थानांगौ लिमिटल' थानांगौ आरो ना अभार जालायनायल' लोंनो नाङा जानो नाङा जास्ट नोङो रंजानो हाथावथाव मोनसे लोङोबाबो बेबायदि लिमिटेड थानांगौ आरो ना लोंनानै जाहाथे जानला मोनला खालामनो नाङा गारि मटरखौ सालायनो रोंनाय जानो नाङा बेफोरबायदि आरो ना बयबो फै इन्जय खालामफै मोनाबिलि पिकनिक स्पट देरा साबसिन बानायदों बिराद मोजां जादों आरो थेंक इउ नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय बेनिफ्राय आरोबाव आङो ओरैहाय बिनानावफोरनिसिम आंनि जय नार्जारि इउटुब चेनेला बरायनाय लाङो मानो होनब्ला डेन्स मास्टारफोर ना बेखौ नायसै आङो डेन्सार मास्टारफोर दङ नै बिनानावफोर ओरैबो दङ माखासे ओरैहाय दङ नै आरोबाव थाखोमानो नाङा आच्छा नोंसोरो बबेनिफ्राय फैदों जों बिजनिफ्राय अके बेनिफ्राय बेयाव फैनानै माबायदि मोनखो नोंसोरो मोजां मोनदों आंनि चेनेलानो जाहैबाय जय नार्जारि इउटुब चेनेल बेनिफ्राय आंनि चेनेलाव माबाफोर बुंनो गोसो दं नामा नोङो मा बुंबावनो दादानि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ दादा बेनिफ्राय एखेबारे गुदुंथार आरोखि ना देहाया एखेबारे गुदुंथार मोसानाया बिराद मोजां माने जोंनि बर' हारियाबो बिदिनो जौगालांबाय थानांगौ ना बिराद मोजां बेनिफ्राय नोंथांनिसिम सोंबावनायसै आङो बेयाव फैनानै माबायदि मोनखो आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव फरायनो लांबाय मोजां मोनदों आच्छा नोंथांनि नामा मा नाम टिना नार्जारि आच्छा टिना नार्जारि अके आंनाबो नार्जारिखा नार्जारि मोजां औ बिराद गोजोननाय थाबाय बिनानावफोरनिसिम बेनिफ्राय आरोबाव बेयाव थाखोमानाय दंबावो आच्छा बिनानाव माबायदि मोनदों बेयाव फैनानै मोनाबिलियाव मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों आरोबाव आंनि चेनेलाव माबाफोर बुंनो गोसो दंबावो नामा आंनि चेनेलखौ बारायहोनो आरो खमायहोनो दादानि चेनेलखौ मोजाङै मोजां गोजौआव लांहोनानै थेंक इउ बिराद गोजोननाय थाबाय अके बिनिफ्राय आङो सारनिसिम रायलायनाय जाबावाखै दाखाल अन्थाइबारियावबो फैदोंमोन ना अब्ला आं लोगो हमनो हायाखै अब्लाबो आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव सिगां बरायना लाबोबाय नोंथांखौ ओमफ्राय बेयाव फैनानै माबायदि मोनखो नों आंथ' बिराद मोजां मोनदों मोनाबिलि पिकनिक स्पटआव आरो मोनाबिलियावनो सफैबावबाय बिराद मोजां सारि सारि अन्थाइ थाफा आरो होंगो दोंगो मानसिनि माने भिर माने गोजोननायाव गोजोननाय माने एखेबारे बिराद गोजोनदों आरोखि अके बेनिफ्राय आंनि चेनेलखौ बारायहोनो गोसो दंना हायहोनो गोसो दं नोंहा अनलायनांगौ ना मिउजिक शेयार खालामनांगौ भिउ खालामनांगौ बिदिनो जोंनि बर' हारियाबो जौगालांनो हायो आंहाबो जौगालांनो हायो आरो सोरमोनाबो एखेबारे जौगालांनो हायो बिनि थाखाय बिराद माबा सापर्ट खालामलायनांगौ आरोखि ना जोंनि बर' हारियाबो जिखुनु खामानियाव जों सापर्ट खालामलायबाय थादों अब्ला नोंथांनिसिम बिराद गोजोननाय थाबाय हामबायसै जय नार्जारि इउटुब चेनेल गिबियावनो जय नार्जारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम मानो होनबा बिसोरबो आं फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों खारन आं माने ओंखायनो दिनैहाय मोनाबिलि पिकनिक स्पटनि जे अर्गेनाइजार बिथांमोना हाग्रा मोनदों हाग्रा हरनाय हरनायनि आङो दिनै सफैबाय ओमफ्राय मोजां मोनदों आरो जायगाया ओरैबायदि माने सेर हिसाबै हाजो हालाफ्राव ओरैहाय माइ बोहैनाय रायजो राजाफोरनि थानाय आं मोजां मोनदों
जोङो सोलाबा खालि टिभियावल' नुयो टिभियावनो नुयो खाथियाव माला लोगो मोनगोन होननानै सानबाय थादोंमोन आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बरायनो लाग्रोबाय सारखौ मानो होनबा फैनानै बिराद गारामा थारामा गगा मोनबाय माबाय गोबां मानसियानो डिस्टार्ब खालामबाय सारखौहाय माने सेल्फि लालाय माबा बुंलाय बिराद खस्थ' मोनबाय आरोखि ना लाबाय मोनसेसो डायलग होनो हागोन नामा नोङो अननाया बयनावबो थायो दा अननायखौ सोरबा सासेनो होनो गोसो जायो नङा होमबा नंगौ अननायल' होनानै नङा बेजों थाफाबाय थानो लुबैयो आच्छा थिगैनो दङ आरो सोरबाफोर बे डायलगखौ मोजां मोना लाइक खालाम आरो मोजां मोनाब्ला उल्था थुनानै हर जेबो नङा ना अके बिदिनोसै गोजोननाय थाबाय अके वेलकाम मा नाम होनो थखर मखरनोलै थखर मखर होनायसिनि जानाया 12 बाजा थखर मखर दे जोंनि जाग्रा गोथाव बानायदो दे मिमि होबाय मा होनो बेखौ नामाखौ आब' हा आब' मा नाम होनो बेखौ हा खोनाया सबपुटिया ओहो जों नामखौ मिन्थिया थखर मखरसो होनबायमोनलै आब' जायो दा ने आच्छा मोनाबिलियाव फैनाय नै बेखौ साना लगायनायखौ जों होनायसो जानाया नै बायदि बायदि मस्ला होबाय नै थैनायथ' नङाथ' आब' थैनांगौला सेसलै आब' नै हख्लायबाय बेयाव मा होयो नुबाय नै बायदि बायदि सस होयो बानलु उंग्लिनाय बेनिफ्राय बियो ब्लेक सल्ट बेनिफ्राय मास्टार अइल ना मा जाखो बियो बेनिफ्राय लिबु बेनिफ्राय सामब्राम मटर बुट बेनिफ्राय नै मुरि बरिया लगायबाय नै गोथावानो मटरा बिराद गोथाव 12 बाजा नङा मटरसो जादों जोङो फाइनालि दायो मिउजिकआ चालु जासिगोन अब्ला नायलांबाय थादो नोंसोरो ओरैबायदि मानसिया गोबाङै दङ नै बेनिफ्राय आरोबाव मुजिबो नायनो हागोन आरो गोजौ अब्ला मिउजिक देखायसिगोन आङो